लोगोफोर नोंथांमोनखौ जोङो गोदान भिडिअ फरायनाय लागायनाय जाबाय जोङो सानैजों फैयो भिडिअ फैयो बिराद गोबाव जाबायमोन आरोना दिनै नै सानैजों ज' फैलायबाय जोङो ओंखाम ओंख्रि संनायाव दिनै एसे डिउटियाबो थाब गबाय दिनै सानडेमोन नालाय सानडेनि एसे स्पेसियेल संनो नागिरदों नै स्पेसियेल जोंना मा दङ दाउ बिखा दङ ओमफ्राय आमायथुना दाउ बिखाजों आमायथु आरो दिनैनि स्पेसियेला सानडेनि स्पेसियेल बियो जोङो सानडेयाव जानाय जायामोन आरो दिनैहाय बोरैबा सानडेयाव थाब गनायखाय दिनै बेदरखौनो जानोसै नामा होननानै गोसोखांनानै बेदर लायबाय आरो नै दा हाफ्लेगासिनो नङाबाथ' अर्डार होनानैसो जानांगौ फ्रेस जानाया मोजां ना फ्रेस लायनानै जाबाय माने बेदरफोरखौ फ्रेस मोनजाया नालाय काबाबफोर माफोर जाबाय थाबा बे मोजां नङाना मस्ला मस्लि होनाय गाव गावबागाव संनानै जानाय बायदि जाया बेनिखायनो दिनै बेखौ लायबाय नै खालायनोसै दिनैनि भिडिअआ एकदम जानाय लोंनायल' जागोन आरो जोंना जाखावनाय दाउ बिखा लखबनानै देखायलाय बिसिबुरा दं नायनि लखबनाय सिखायाबो गिदिर गिदिरथार हास'आव नांलायबाय नै बिराद गोरों बेयो बिदि जानाय मानायाव आंथ' बारा रोङा बिदिखौ जानोल' गोरों बे फोसाबग्रा नै बिदि फोसाबजोबो बे आरो नै बिदि बिखायानो दा बुरजा हरथ'दोंमोनलै ने बोरैबा बुरजा हरदों होनदां ओंखाम जानखां माखां बुरला जाला सानैबो खामानियाव थांनाय ना नै ओरैबो बुरला जाला दङ मानो होनोबा मा होननाय जायो न'आव सासे थानानै सासे खामानि मावबा बिदिबासो मोजां ने नङाबा सानैबो खामानि मावबा बेबो टाइम गैया फोसाबलायनो नङा ओरैबायदि बुरला जाला जायो जों फुङाव थांबाथाय जों सानसे जायोना मोनायावसो फोसाबनो मोनो टाइम गैया बेनिखायनो बिदिनो बुरला जाला थानाय जायो आरो सिखारबाथाय ओंखाम संबाथाय आरो जानानै थांबाथाय गैलाबो आं माबाफोरखौ मेजेमफोरखौ जानो बायो दे मेजेमखौ एकदमबारे उखौ गारजोब्बाय आं जानो बायो बिदि दे रुनांगोन नामा रुदो मोनामनाय ओंखामाबो जाबाय नै गाबजेनबाय होख्लायबाय नै एवनाया जोंना लोगोफोर होख्लायनोसै जानाया दा खुन्दै खुजोब्बाय नै न'फ्रानो गोथाव संसै दा गोथाव लागायदो फाइनालि जोंना दायो मोनबाय जानोसै सानैल'खा नालाय बिसोरनो बिखा ओमफ्राय मा होनोमोनलाय आमायथु बिदिनो जासिगोन आरो बेहाथ' नै एकदमबारे गेमनि मास्टार गेम गेलेगासिनो ओंखाम जानो टाइम मोनासैनो बेहा जानोसै आंहा गोथावनो बेल' ओंख्रियानो जेबो गैया दिनै एसे थाब गनानै लायनानै संना जाबाय आरो जोङो जानोसै दायो जेबो गैया